खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सबायझाराव गुन गोनां फरायसाफोरखौ दालाइ एबसुआ मान बावदों। बिजनी जिल्ला बर' सेनियर सिटिजेन फरामनि आबुं मावफुं आफादा दाफुंजाबाय। पाठशालायाव भट्टदेव मुलुगसोलोंसालिनि उखुमा बायफ्लेनानै सासे मावफारियानि जोखोम जादों। गलाघाटनि बखाघाटआव गोबां बिबांनि दंफां थुख्राजों लोगोसे गंसे ट्राक हमजादों। गुवाहाटी अइल रिफाइनारियाव जाब्रबथाय, सासेनि जिउ खहा आरो सानै गोब्राब जोखोम। गुवाहाटीआव फैगौ 12 आरो 13 जुनाव लोंग्रा दैनि आंखाल नुजागोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी सबायझार गोजौसिन गेजेर फरायसालियाव गुन गोनां एबा देग्लाय बोसोर 2023 मायथाइयाव जायफोर फरायसाफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों, बैसोर फरायसाफोरखौ सबायझार दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा सबायझार इउनिटनि बेंखनाव थानाय गुन गोनां फरायसाफोरखौ मान बावदों। बे मान बावनाय हाबाफारियाव सबायझार दालाइ एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसेनो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारि आरो गोबां एबसुनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो फरायसाफोरनि दिथागिरि एबा गार्जेनफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। चिरां जिल्लानि बिजनीआव थानाय टेंफाख्रि भवनाव सनिबारखालि सानजौफु समाव हलिचरन बसुमतारीनि मासि दैदेननायाव बिजनी जिल्ला बर' सेनियर सिटिजेन फरामनि मोनसे गेदेर मेल जानानै थाङो। बे गेदेमा मेलाव बिजनी ओनसोलनि गासै सा 60 आजिरा मोननाय बैसोगोरा नोगोरारिफ्रा बाहागो लादोंमोन। बे गेदेमा मेलनि जोहैनो बर' सेनियर सिटिजेन फरामनि गुबै थांखि आरो गोनांथिनि बागै गुवारै सावरायलायनानै मोनसे आबुं मावफुं आफाद दाफुंनाय जायो। आफादनि आफादगिरि महरै हलिचरन बसुमतारी, लेङाइ आफादगिरि महरै खरगेश्वर मुसाहारि, खाथिमल गयारि, गाहाय नेहाथारि बिबानाव पमेश बसुमतारी, लोगो नेहाथारि महरै उपेन औवारि, सुनिलाल बसुमतारी, आफादारि नेहाथारि महरै बासुदेब ब्रह्म आरो महिनी महन ब्रह्म, रां दोनथुमगिरि बिबानाव दन्देश्वर नार्जारि, थुनलाइयारि नेहाथारि महरै बैद्यनाथ बसुमतारी आरो सुशीला बसुमतारी, हारिमुआरि नेहाथारि महरै अशोक कुमार ब्रह्म आरो महादेव बसुमतारी, मावफुं सोद्रोमा महरै सायख'जादों फारियै सम्बार ब्रह्म, रन्जित कुमार बसुमतारी, महेन बसुमतारी, बिजन्त बसुमतारी, साबुलाल ब्रह्म, महन बसुमतारी, हाकिम बसुमतारी, नागेश्वर गयारि, रबिराम बर', बुद्धिराम ब्रह्म, धरणी नार्जारि, सम्बारु दैमारि, बलिचरन बसुमतारी, नागेश्वर गयारि आरो खरगेश्वर मुसाहारि। बोसोनगिरि महरै सायख'जादों फारियै मनेश्वर बसुमतारी, बिमल बसुमतारी, अरुण बसुमतारी। बे मावफुं आफाद दाफुंनायनि मेहेर गोनां हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामनि लोगो नेहाथारि सिनेन बसुमतारी आरो आफादारि नेहाथारि प्रसन्नलाल नार्जारिमोना बाहागो लाफैदोंमोन। बरपेटा जिल्लानि पाठशाला बजालियाव भट्टदेव मुलुगसोलोंसालिनि उखुमा बायफ्लेनानै गोग्लैसिनजानायाव मुलुगसोलोंसालिनि सासे मावफारिया जोखोम जादों। जोखोम जानाय मावफारियानि मुंखौ नब शर्मा होनानै सिनायथि होदों।
आथिखालाव जोखोम जानाय नब शर्माखौ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनबाय होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि बजालि कलेजखौ 1955 मायथाइयावनो गायसनदोंमोन। बै समाव लुनाय बिल्डिं न'फोरानो दासिमबो बाहायजागासिनो दङ। मानो होनोब्ला बजालि कलेजखौनो आसाम सोरखारा थांनाय 2019 मायथाइयाव भट्टदेव मुलुगसोलोंसालिनि मुं होनानै आपग्रेडेशन होदोंमोन। आथिखालाव बैफोर बिल्डिं न'आ बाहायथाव नंलिया। अब्लाबो नाथाय मुलुगसोलोंसालिनि खुंथाया नोजोर होआखै आरो फरायसाफोरनि अजद होबोनायखौबो खोनानानैबो खोनायै बायदि आरो नुनानैबो नुयै बायदि थाबोदों होननानै गोबाङानो दुसिदों भट्टदेव मुलुगसोलोंसालिनि खुंथायगिरिखौ। गलाघाट जिल्लानि बकाखात महकुमा बेन्दों लखुवाजानाव गंसे ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि दंफां थुख्रा हमनो हादों पुलिसआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ AA 03CC 2541 नम्बरनि गंसे ट्राकखौ सिग्रोमदोंमोन। बेयावनो ट्राकनि सिङाव गोबां बिबांनि दंफां थुख्राखौ मोननो हादोंमोन। जरहाट फारसे लांनाय बे ट्राकजों लोगोसे पुलिसआ गासैखौबो जब्द खालामदों। गुवाहाटी नुनमाथियाव थानाय अइल रिफाइनारि लिमिटेडआव गोख्रों जाब्रबथाय जादों। एस्केभेटर बायनानै करिमाली मुंनि सासे लेबारा जायगायावनो जिउ गोमादों आरो रजनी कलिता आरो आब्दुल मालिक मुंनि सानैया गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानायफोरखौ आथिखालाव गुवाहाटी अइल रिफाइनारिनि निकन प्रजेक्टनि कन्स्ट्राक्शन कम्पानिया गुवाहाटी नोगोरमानि एप'ल' हस्पिटालाव थिसनबाय होननानै मिथिहोदों। ओजोंहाय थैनाय आरो जोखोम जानाय नखरनिया कम्पानिनिफ्राय खहा सुफुंनांगौनि दाबि खालामदों होननानै फोरमायबावदों। गुवाहाटी नोगोरमानि सा बाहागोआव थानाय माखासे ओनसोलफोराव फैगौ 12 आरो 13 जुनखालि लोंग्रा दैनि आंखाल जानो हागौ। मानो होनोब्ला GMCनि सिङाव थानाय पानबाजार वाटार ट्रिटमेन्ट प्लान्टनि 600 मिलिमिटार दैनि पाइपखौ सोलायनो थाखाय लाहार-फाहार खालामनाय जादों। सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि पानबाजार, फान्सि बाजार, कसारी बस्ती, एटी रड, पल्टन बाजार, उलुबारी, भाङाकर, बेबरुवा रड, गान्धी बस्ती, खोला सरनिया, सानजा सरनिया, जाजगर आरो आटगाव ओनसोलफोराव बै साननैयाव लोंग्रा गोग्गो दैखौ साप्लाय होनो हानाय नङा होननानै GMCआ फोसावदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।